आंनि बे भइस रेकर्डखौ ना जायनि नखराव बिब' बिनानाव फिसाजोफोर दं बैसोर खोनासंनो हागोन। बेनि अनगायै जायफोरा बिब' बिनानाव गैया फिसाजोफोर गैया बैसोर स्किप खालामनानै थां। मानो होनबा आं गुवाहाटीनि भाइराल जानाय बै माखासे सिख्लाफोर हमजानायनि सोमोन्दै रायज्लायनो सानदों। बाव माखासे पइन्टआ बिराद नोजोर होनो गोनां। मानो होनोबा बै हमग्रा जोहोलावफोरनि सायाव एसेबाबो नोजोर होनांगौ। मानो होनोबा बिसोरो माखासे मिस्टेक खामानि मावदों। हमनो मोनबाय, जोंनि बर' हारिनि सिख्लाफोरखौ हमनो मोनबाय, बेफोरबायदि गाज्रि आखु खामानि मावनाय बेफोरबायदिखौ हमनो मोनबाय, मोजां। बाट नोङो बिमा बिफानि नाम सोंनाय, गामिनि नाम सोंनाय बेफोरो बिराद मिस्टेक। फेसबुकाव होनाय, भिडिअ खालामनाय बेफोर मोनसे बिराद मिस्टेक। नों बिसिनि मोखांखौ खाथेनानैबाबो होथेनानैबाबो सिफोर जोख्लोबनानैबाबो नोङो भिडिअखौ खालामनो हायोमोन। आरो बेनि सायाव नोङो नाम सोंबाय, बिफानि नाम सोंबाय, गामिनि एड्रेस बेफोर सोंनाया बिराद गाज्रि। मानो होनोबा बेखौ बिनि बिमा बिफाया थिनहराखै जे नों थांनानै सेक्स वार्कार जाहैदो, नों नोंनि देहा फालांगिरि खालामग्रा जाहैदो, बेफोरबायदि बेखौ थिनहराखै बिनि बिमा बिफाया, बिसिनि गामिया, मिथिबाय। ओंखायनो आं जोंनि माखासे बर' हारिनि मानसिफोरनि सायावहाय आङो मोनसे रिकुवेस्ट खालामदों। आंनि साननायखौ नोंसिनि सायाव फोरमायनो सानदों। आङो बै आदामोन एक्स एनडिएफबि बेफोर जायफोर हमनो मोननाय बैसोरो हमनो मोनबाय, मोजां। बाट भिडिअ खालामाबालानो बिसोरनि गामि थंफोरखौ एड्रेसखौ लानानै गामियाव लाबोनानै बिसार खालामनाया आंनिबा साबसिन जागौमोन। मानो होनोबा बिदि भिडिअ खालामनाया आंनि थाखाय साबजानाय नङा बायदि मोनदों आं। मानो होनोबा दे हेभ ए लाइफ, बिकज हि डिसाइड हाउ टु हि लिभ लाइफ। बिसोरो माने गावस्रा मोन्थाय दंखायो, राइट्स दंखायो। बिसोर माबायदि थांनानै थागोन, बिसोर माबायदि मा खालामगोन, बिसोरहा मोन्थाय दङ। रावनिबो लाइफआव जोङो आखाइ होनो जोंहा मोन्थाय गैया। बेजों लोगोसे आरो मोनसे इम्परटेन्ट खोथाया जाहैबाय, जोंहा फान्डामेन्टेल्स राइट दङ जे सोरबा सासे हौवा होन आरो हिन्जाव होन, माने सिख्ला होन आरो सेंग्रा होन, जुदि 18 क्रस जाबायबा जोङो मा होनो बेखौ लिभिं रिलेसनशिप थानो हायो। माने हाबा जायाब्लानो सासे हिन्जावा सासे हौवाजों, सासे हौवाया सासे हिन्जावजों जों रुम शेयार खालामनानै थानो हायो। बेखौनो लिभिं रिलेसनशिप। जों 18 क्रस जायोबा, दा बिसोरो जे सेक्स वार्कार जाबाय, बिसोरहाबो मोनसे राइट्स दङ जे 18 जाबायबा बिसोरहा आनफर्चुनेटलि नङा, बे फर्चुनेटलि बियो राइट्स दंखायो। मानो होनोबा बेखौ जोंनि इण्डियान गभर्नमेन्टआबो लागु खालामना होखानाय। बाट जोंनि बर' हारिनि माखासे जोहोलावफोर, बर' हारिनि खामानि मावग्राफोर, बर' हारिनि थाखाय सानग्राफोर, बैसोरनि थाखाय बेफोरो माने एसेबाबो आलदा लेभेल जायो, माने गाज्रि जायो आरो हारिनि थाखाय। माने नैबे उमुक हारि, नैबे उमुक हारि बेफोरबायदि माने आलदा जायो आरो माने जाथिनि थाखाय। बिनि थाखायनो बिथांमोना हमदों जानांगौ। बाट भिडिअ खालामनाया साबजायाखै। फारसेथिं नायोबा थिग, फारसेथिं नायोबा एसेबाबो बे थिग। मानो होनोबा जाथिनि मावनो थाङोबा बेफोरो गासिबो इलिगेल जोब। जाथिनि थाखाय जों खामानि मावनो थाङोबा बेफोर इलिगेल जोब। बाट बैसोरनि थाखायबा बियो लिगेल, बियो थिग। मानो होनोबा बिसोरहाबो फान्डामेन्टेल्स राइट्स दंखायो। बिनि थाखायनो आंनि साननाया नोंथांमोननियाव साबजाथाव ना साबजाया बे खोथाखौ आं नोंथांमोननोहाय माने फोरमायनाय जाबाय आरो। जोंहा साननांगौ खोथाया बेनो जे नोंथांमोननि न'आवबो सोरबा सासे बिनानाव दं जानो हागौ, बिब'फोर दं जानो हागौ आरो फिसाजोफोर दं जानो हागौ। बाट बै माखासे साबानि थाखायनो दा माने जोंनि गामिनि मानसि हक, सोरबा माखासे मानसि हक, जेनेबा गामिनिफ्रायनो सोरबा सानैसो सिख्लाफ्रा गुवाहाटिफोर सिटियाव माबा मोनसे खामानि मावहैदों जानांगौ बा मावहैबायानो। बै माखासे मानसिफ्रा बिनि सायाव मा नोजोर होगोन? माने गुवाहाटियाव नै बिदिसो खामानि मावहैनो, बेफोरबायदि मोजां खामानि मावहैग्रा मानसिफोरनि सायावबो मोजां खामानि मावहैनाय, मोनसे खामानि लानानै थांनाय, बे गुवाहाटियाव जोंनि बर' माखासे सिख्लाफोर जे खामानि मावनानै दं, माबा मोनसे खामानियाव इंगेज जानानै दं, बैसोरनि सायावबो माबा मोनसे नङा मोनसे गाज्रि नोजोरजों नायसिगोन होननानै आं आसा खालामदों आरो जोंनि माखासे बर' हारिनि पिपोल्सफोरखौ। स' भिडिअ खालामनाया थिगमोन, मोखांखौ खोबथाबाबो जाबायमोन, गामिनि नाम सोङाबाबो जागौमोन, गावनि नाम सोंबाबो जागौमोन, बिफानि नामखौथ' नाङामोन। आरो नोङो बिसिनि एड्रेसफोरखौ सोंबायबा बिसिनि एड्रेस मथे न'आव लाबोनानै नंमारगौ नंमारा बेफोरबायदि बुस्थुखौ, गामिया नंमारगौ नंमारा गामियाव लाबोनानै बिसार खालामनानै सुब साब खालामनाया जाबायमोन। गुबुन हारिफोरखौ नाय नोङो, सापस हमनानै लादों मुस्लिमा मुस्लिमजों थांनायफोरखौ, मुस्लिमा मुस्लिमजों लाना खारनायफोरखौ भिडिअ बानाया, मुस्लिमा बाङालिजों थांनाय, मुस्लिमा सोरजोंबा सावथालजों थांनाय बैसोरखौ भिडिअ बानायो, बाट मोखां खोबथेनानैसो बानायो। जोंनिया बे मोनसे बिराद भुल जादों आरोना बे आदामोननि सायाव। एक्स एनडिएफबि जोंनि
हारिनि जोहोलावफोरनि सायावहाय एसेबाबो आं मिस्टेक मोनदों बे भिडिअ खालामनायखौ। भिडिअ खालामजायोमोन, बाट माखासे सोंनायफ्रा एसे आलदा टाइप जादों आरोना, माने गनायथाव जायै जादों बे खोथाया, मिथिबायना। गोसोआव माने आं एसेबाबो आघात मोनदों। जोंहाबो बिब' बिनानाव दं माखासे, गामियावबो बिब' बिनानाव माखासे दं, जाथि खुरमा दं। जेनेबा बैसोरबो मालाबाफोर जोंनि बिब' बिनानावफ्राबो गुवाहाटिफोराव थांनानै माबा मोनसे खामानि मावहैनो हागौ, माबा मोनसे खामानिफ्राव इंगेज जाहैनो हागौ। बैसोरनि सायावबो मालाबाफोर सोरबा माबा मोनसे बेफोरबायदि साननाया फैगोन आंनि साननायाव आरोना। फैगोन माने फैसिगोन, बैसोरबो होनसिगोन दे ओइ उमुगनि फिसाजोआ उमुगाव थाहैदों, उमुगाव थाहैनाया ओरैदिसो जायो, बेफोरबायदि आरोना। बास आंनि साननायखौ नोंथांमोननो शेयार खालामबाय। जुदि नोंथांमोना आंनिफ्राय साबसिन बुजिदोंबा भिडिअनि सायाव माबा मोनसे नोंथांमोना सानदोंबा कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय। गोजोन्थों। जय बर' हारिनि।